बरिया मारै मारै मोनोब्रा तो क्या होता है बोलो या हेलो रायजोफोर माथो बिटिसियावलाय माथो दावरावथारब्रा सासे मानसिखौ लानानैलाय आङो थारमाने बिटिसियाव गैथ'आमोन आङो दिल्लीयावसो दंहैयोमोन जन्थर मन्थर बे जेनजि प्रटेस्टआव बिनिखायनो भिडिअखौ नायनोबो मोनाखै आरो खालामबो मोनाखै आरो ना ओमफ्राय मैया एडुकेशन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान रिजाइन होखांनायनि उनावसो आच्छा मा जामारदों होननानै नायबाय आङो नायब्ला नुबाय जे माथो जोंना ब्रादार इउटुबार ब्रादारा जोंना एमजेआ माथो लानासो खारना दङ बेखौनो एसे नायनि फै मा जामारनानै दङ गिबियाव नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बरायबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थारमाने 19 बोसोर आरोना हिन्जावा ओमफ्राय हाई सेकेन्डारियाव फरायबाय थानाय बे हिन्जावखौ लानानै थांदों आरोखि हिन्जावनि नामा नोंसोरथ' मोनथिजोबखाबाय गासिबो बुंनांगौ जेबो दरखार गैला ओमफ्राय दा मा जानानै दङ बेखौ एसे नायबावनि एनिथिं एमजे ब्रादारा जोंहा अबाव दङ मारै लाना खारदों बेखौ एसे नायनि का एक लड़की से मिलता है पहली बार तो क्या होता है बोलो यार इश्क बिस्क प्यार प्यार इश्क बिस्क प्यार प्यार बस इन्जय ब्रादार इन्जय सुइजारलेण्ड प्रमद बर'नि जाहैदों जिखुनु जाया बे सुइजारलेण्डआव गैया बायदि मोनदों आं बे लकेसनखौहाय ओमफ्राय नोंथांमोना मा बुङो आंथ' जायगा बारा बेरायफेरा मा जायगा जाखो बे नोंथांमोनासो मिथिसिगोन कमेन्ट हरबानो जाबाय सोरबा मिथियोबा एसेबाबो हमनो हादोंबा आरोखि ना मा जायगा आं बुंनो रोंला बेखौहाय आरो मोनसे भिडिअखौ नायफिननो फै आरोबाव साया माया नोंखौनो इन्जय लाबायलै आसोला खिन्थु बेरायगासिनो आसोला बरिया मारै मोनोब्रा दा जिखुनु जाया बेनो आरोखि ना दा एनिथिं एमजे ब्रादारा सासे हिन्जावखौ गोसोथोनानै बा हिन्जावाबो गोसोथोनानै सानैजों थांबाय खारबायखौनो होननांसिगौ बा बेरायहैदों आरोखि ना सानैजोंहाय दा सानैजोंहाय गोसोथोलायबाय लालायखासिगोनबो ओमफ्राय दा बेखौ हिन्जावनि बिमा बिफाया एफआइआर होदों दा बे खारनायनि सायावनो अनेक मानसिफ्रा रायजो राजाफ्राथ' बुंग्राफ्राबो दंखायो बुंखागोनखा ओमफ्राय दा बिनि सायावनो एनिथिं एमजे ब्रादारा मा बुंदों बा मा जेनेबा पस्ट होदों बेखौ नायनि फै सोरबा सोमखोर लिरनाय सोरबा सोमखोरखौ बुंदों आरोना बियो ओमफ्राय मा सोमखोर बारा आलौ नाङा पाब्लिकआ बुंखागोन जेखि बुङा नाथाय जोंनि लाइफआ गावनिसो नोंहा आलौ नांगौ गैया थारमाने सोमखोरखौ बुंहरदों आरोना नोंहा हिंसा सानांगौ दरखार गैया जोंनि लाइफ जों मा खालामनांगौ मा खालामनाङा जों मिथिगौ आरोखि ना बेफोरबायदि आंहा गावनि गोजोन संसार थानाय मोनबा नों आलौ नांनाय नङामोन थारमाने गावहा जेनेबा गावनि संसारा गोजोनखा मोनबा मानो होनोबा नोङो सिगांनि हिन्जाव दङ बेहा जेनेबा बेंगलनि एमजे ब्रादारा दा बेखौनो लाना होदों आरोखि ना आंनि लाइफखौ सानना आरो जों गोसो मिलायनानैसो डिसिसन लादों थारमाने गावनि लाइफखौ साननानैहाय हिन्जाव हौवाजों डिसिसन मिलायनानैसो बा गोसो थोलायनानैसो गावसोर गोसो जानानै लालायदों आरोखि ना ओमफ्राय नैबेयावहाय गावनि सिगांनि हिन्जाव प्रिति नार्जारिनि नामा पस्ट होदों आरोखि ना बे पस्टआवहाय अनेक कमेन्ट हरदों सोरबा थारमाने सिगांनि हिन्जावखौथ' बियो दाबो डाइभर्स लालायाखै ना सिगांनि हिन्जावजोंहाय डिभर्स होलायाखै दा बेयावनो माखासे मानसिफ्रा कमेन्ट हरदों आरोखि ना सोरबा मा कमेन्ट हरदों नोंथांमोना बयबो फरायजोबखाबाय जानो हागौ सोरबा केस होनो थिननाय बा सोरबा बेफोरथ' जाखायोखा नोङो डाइभर्स लायैनि सिगांनो जुदि दस्रा हिन्जाव लायोबा बेफोरबायदि जायो आरोखि ना गोसो जायोबा दा हिन्जावनि सायावसो बेफोर होआया दा हिन्जावाबो साख्रि गोनांखा होआबो जानो हागौ आरोखि ना ओमफ्राय दा मेन खोथाया नैबेसो जे बेंगलनि सासे सिख्ला आरोखि ना एमजे ब्रादारखौ रायदों आरोखि ना मानो होनबा सिगां नोङो एमजेजों ओमफ्राय बे गावनि सिगांनि हिन्जावजोंहाय एसे एनै दावराव जालायदोंमोन ना बे दावराव जालायनायावहाय जे बेंगलनि हिन्जावफ्रा रायजादोंमोन खोमालाय आंथ' बेखौ नायाखैबो ओमफ्राय बिनि सायावनो बेंगलनि हिन्जावा दा एमजेखौहाय रायफिनबाय आरोना नोंनि थाखाय जों सिगां रायजादोंमोन होननानै दा सोर गाज्रि जाखो हिन्जावाथ' एमजे लानानै थांबाय नालाय दा एमजेजोंथ' दाय जाखासिगोन दा बेनि नोंथांमोना जुदि फुल भिडिअखौ नायोबा आं लिंक होनानै दोनगोन आरोखि ना फुल भिडिअनि एमजि ना डिजि बिनि जुनैहाय जों वेस्ट बेंगलनि गथा हिन्जावफ्रा रायजायामोन ना लोगोफोर थारमाने सिगां रायजादोंमोन आरोना माखासे बेंगलनि हिन्जावा सिगां रायजादोंमोन जेनेबा आसामनि जेनेबा सेंग्रा सिख्लाफोरजों बिदि ओमफ्राय दा एमजेआथ' लाना खारबाय दा एमजेआ दाय जाबाय दा एमजेखौ रायफिनलायबाय आरोना जिखुनु जाया जोंना आसामनि बर' सेंग्राफ्रा सोरबा बेंगलनि हिन्जाव लानो सानदोंमोनब्ला नोंथांमोना बावनाया साबसिनसै मानो होनब्ला नोंसोर रावबो हरनाय नंला नोंसिनो रावबो हिन्जाव हरनाय नंला आसामावहाय बेंगलनिफ्राय
जिखुनु जाया भिडिअआ एसेनोसै माबा मोनसे गोदान आपडेट फैयोबा लाबोगोन आङो ओमफ्राय दासिमबो एमजे ब्रादारनि हिन्जाव प्रिति नार्जारिनिफ्राय कमेन्ट नुवाखै पस्ट नुवाखै जेबो जिखुनु जाया फैबानो लाबोगोन आरोखि ना आङो भिडिअआ एसेनोसै बाय बाय